मायथाइ फालिनाय दुलाराय आफादनि बेवहायनो दिनै जादों बेवहाय बाहागो लाफैदों आरो जायनाखि बे गल्डेन जुबलि सेलेब्रेसन लोगोसेयैनो जायनाखि लाइमोन गांखंआ जायनाखि सावरायमेल लादों गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ बिथा खालामनानै फोरोंनायखौ लानानै जोंनि इयुथनि जेनाखि रल इयुथनि जेनाखि थाखोमानाय जेनाखि हिडेन बेखौ टेलेन्टखौ गेवलांसार होनानै जेनाखि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि फोरोंनाय लामा दिन्थिनाय लामा बिजों हान्थिनायनि जेनाखि मोनसे सावरायमेल बेवहाय आंनि इन'ग्रेटेड हिसाबै बाहागो लादों आरो बे सावरायमेलखौ दिनै जेनाखि लानायनि थाखाय आङो जेनाखि लाइमोन गांखं आरो दुलाराय ब्रह्म आफाद बिथांमोनहा आं साबायखर बे गोदान लाइमोनफोरखौ धोरोमाव माबायदि बाहागो लादों नोंथाङा? दिनै जोङो थाङै नायनो जुदि थाङोबा सोलोंथाइया जेराव जोबहैयो बेयावनो धोरोमा जागायो होननानै जोङो बयबो बुंबाय थादों। दा जोंनि जेनाखि सोलोंनाय जोंनि जेनाखि एकाडेमिक मोनसे क्वालिफिकेसन बेयाव जाफुंसार गेबें लामाजों जुदि थाबायनांगौबा जोंनि जिउआव धोरोमारि नलेजआ गोनांथार जायो। बिनि थाखायनो जोंनि जेनाखि लाइमोन जाखांफुनाय लाइमोन